फिसाफोरनि जिबनजों रुजुजाया बेखौ जों बेफोरखौनो मावनांगौ। जोंनि ख्रिस्ट'आ जोंनि इसोरा बेखौ थेना जों मिथिगौ, नाथाय बै पापखौनो जों मावो। ख्रिस्टियानफोरनि जिबनाव बे अपराधफ्रा बे मावनाय खामानिफ्रा मावथावथाव नङा, थेवबो जों मावो। बेनिखायनो जों पापी आरो बे जोंनि लुबैयै बिसय जों साननो ना आं बे पापखौ मावले, आं बे भुलखौ मावले होननानै सानो, आं बे दायखौ मावले नागारथारनायसै होननानै सानो। नाथाय जों हाया मानोना जाय बिसारु सैताना मानसिखौ गिबियावनो सुरुआवनो पाप मावफाथां खालामदों, बे बिसारु सैताना दासिमबोनो मानसि जातिखौ सुबुं हारिखौ नासयगासिनो दं। बेनिखायनो दिनैहाय जों गोरलै पाठखौ लादों, बेनिफ्राय जों सोलोंलायनो हास्थायो। मोदायनि जुक्ति, मोदायनि फान्दायनाय फान होननानै बुंदों। मोदायनि फान्दायनाय फान। दिनैहाय जोङो बयबो मिथिगौ जे सैताना माबायदि खामानि मावदों। होमब्लाबो जों बुंना लाखियोबा धार्मिकजों, होमब्लाबो जों दाय मावदोंब्लाबो, जों पाप मावदोंब्लाबो, दिनैबो मावदों एसे, गाबोनबो मावदों एसे, बेबायदि पापआव गादै लागासिनो दं। गोबां मेथाइ खोनानो मोनो। दानि सुबुं हारिफ्रा पापआव गादै लानानै दं। अब्लाबो जों मा धार्मिक होननानै जों गावखौ बुङो। आरो बै खामानि मावदों सैताना जोंनि जिबनाव, बेफोरखौ जों मा संसाराव बे जाखायो ने, बयबो मावखादों। बेनिखायनो आंनिबो जाफ्लांबायसो। जों नोजोरान्दाज खालामो बे फिसाइफोरखौ। नेचारेलखा संसाराव जाखायो, संसाराव मानसिफ्रा मावखादों, आंबो मावबाय, मा जाखो होनना सानो। जों नोजोरान्दाज खालामो। बेनिखायनो जों दिनै ख्रिस्ट' सिबियारि, नाथाय जों माबेनिफ्राय गोजानसो जानानै दं। मानोना सैताना बै समावबो खामानि मावदोंमोन, दाबो खामानि मावदों। जों दहाय फरायदोंमोन ना, इफिसिय बिनि 6:11 16। नाय सल'आव 11-17 सल'आव मा लिरनाय दं नायलाय। सल'आव मा लिरनाय दं जों एसे फरायनो। इफिसिय बिनि 6 सल'। बेहाय लिरनाय दं, और इस सब के साथ विश्वास को ढाल लेकर स्थिर रहो, जिससे तुम उस दुष्ट के सब जलते हुए तीरों को बुझा सको। जलते हुए तीर जाने बुंदों। बेखौनो जों मिथियो बेहाय जे हाथियारखौ बाहायो, बियो जोंब्लावनाय थिर बायदि। सोर बाहायदों? सैतान बाहायदों ने? सोर बाहायदों? सैतान बाहायदों। सैताननि बाहायनाय हाथियारा जोंब्लावनाय थिर बायदि होननानै बुंदों। जे थिरखौ बियो एडेन बागानावनो दिनै गावजेनदोंमोन। सोरनि जिबनाव? हबानि जिबनाव गावजेनदों। आदमखौ सृष्टि खालामनानै गासैखौ अधिकार होदों, बुंदों गासैखौबो गोसोबायदि नोङो खा जा गासैखौबो खालाम, नाथाय बै बागाननि मोनसे बिफांखौ नोङो दादैबो आरो दाखाबो दाजाबो होदों। बे बिफांनि फिथाइखौ नों दाखाबो, दादैबो आरो दाखानानै दाजाबो होननानै बुंदों। बेहाय बिफां फांसेबा नङामोन, फांनैमोन बिफाङा। बे भले बुरैनि गियान आरो मोनसेयाव जाहैबाय जिबन, जिउ होग्रा बिफां। जोङो आदि पुस्तक बिनि 2 अध्यायाव फरायब्ला माने बेहा परिष्कार लिरनाय दं। आरो बेबायदि आज्ञाखौहाय इसोरा गावनि सोरजिनाय, गावनि महरै दानाय मानसिनो होदोंमोन। दाखाबो गासैखौबो अधिकार होदों, नाथाय बे हुकुम होदोंमोन जे बेखौल' नोङो खानानै दाजा होननानै। नाथाय बेखौनो दिनैहाय खाबु लानानै
Saitana faibai. Saitana ma Dene jaya kekrisi nari bunda, jotursi, chalaksin nari bunda. Bejai bai jibo. Jibo no janane Saitana faibai hobani sin. Hoba ko pung faibai. Hoba, hoba. Bei somo kita hoba aku ai. Bei somo kita hoba giaman. Adam ko banu ko bedemen. Narai bei somo ai Saitana sono pika hoba no faibai. Sono pika hoba no faibai. Adam no tangga hakumun Saitana natai di Adam no tangga kai mana hobana bi fide be jebra hukum hadam manisra be semua hai hobaya kriaman srishti ja kaman Adam ko hukum hadaman natai denai Saitana hobana fide mana denai nai gekrine gekrine hakmo na hagra gekrine nanglai no khomlai ne denai samana sara kalamna hagra Dene bungnya tanggulah negasi mana naga, dene musa pergi ke rawang sijai. Mana Saitana kabu mana? Besok apa Saitana dia kabu kona lah dene musa pergi ke dene aku bani jiban aku. Nanti dia prasno piye, dene ada mama ki hoba ko ketaki mana? Jadi kita berkata jathawa bekut Isra hukum hadang nane niscay berkata denda. Dene jenggonya huan jauh ni kejarau. Gacin bisa kurai lagi ni, library, dan Isra jengai lebih dari Isra kita beri mengaku janda pada ada deh dan jenis sesuai begitu jeng cikgu jeng kurai lagi mana, terlihat jeng jadi bayi buat jauh kasih bisa kurai lagi dan semua jeng miki lagi cepmat, niscay hawa yang miki jengman, biar ada nopi agama Saitana natai dia senopi Hobana be by Janglau like cheat Kulana Piba. Ada be Muga Hoba, Hoba. Nemakan like the Batraya, Jisra, Suku, Mama Bishop, Haizana Pada, Abra Hobaya Sakai, Nunguto, Isra Pada the Dona. And what to keep Beku Jab, the behind Beku Jabla Isra, by the baby Jagan, and Pum the Dona. Maduki karena berbagi sonde homense dan hai hobani dan jibona chana hawai dan hai biku hobaya sanbai maduki bebisaya isor bungnaya jangan dan maki nane sande bibi semua sonde honi kir dan Saitana kau pijenba prothom tira dan hai sonde honi kir birkawai daun bebai dengan daun Dani hai homa ko kaunai dauna dani phiri hobani Adam ni bongso janai kai dani nangsani jibono bodo angni jibono bodo som dengan daun kalani serti prati bai serti prati jai Isra jako hukum adam beper ko kalam bipakku dama kau dah kau dosta agya adam dosta hukum adam beper kalam coba jeng nogi nahi dia jeng beper daun kalam ngat guna mana dani hai sulit nambai kaum bersulit nama tu denge, biar sulit nambai dan ibu sulit nama tu sulit asal sulit nama. Jangan Isra kemabuna kemakai. Jangan dibayar jangan mencet down. Denge hai angni gotua mama mencet jalan gotua jangan ni dong lem jabai. Jangan down dong. Denge Isra nabi naik tu jangan naik nama. Isra papi ni naik tu naik nama. Lebih ni kai dakar nama namai tu dakar nama namai cerita nama namai. Ikut jangan sana. Jangan cedau Isra ni prati. Isra ni hukum ni prati. Isra ni bungai rau ni prati. Isra ni bebaik ni prati. Jangan daun dong Isra bundeng nangsir bi nangsir bagan nangsir nagih manggan nane nangsir darwaya sawang kau nane nane Isra prati kaham Yesus Kristus. Natai kau nane jangan daun dong. Bina jangan mana jangan daun. Bebai dino, hobani jibono mencet daun, menarik dan nabi kademan daun na dari jengni jibono daun. Hobaya bebai di daun daun berdes. Arbun mawasai, dari hai. Arbun mawai, di tiap saat kau disalai mawai, han mawai. Maki, naksir tu mama pun madam pun saya. Hobaya kacabai. Isra bundeng kami dongpang pangsini bitai kuman daja jaya menjalankan kau mitina negara gian bekiona negara bekulu daja sei kau berjalan
ओरैबायदि मोजां समायनाय दोनबागामोन बिबारजों बुंफबनाय मोदोमफबनाय दिनै बेबायदि जिरि जिरि दै बोहैनाय गासैबो समायनामोन बिफां लाइफांजों बिबार समायना समायनाजों बुंफबनायमोन बे एडेन बागानाव बार खोलो खोलो दिनै दाउसिन दाउलानि मेथाइ खननाय बे थिग्राब मोजां ओरैबायदि समायनामोन बे जायगायाव दोनदोंमोन दिनै जाथाव जोबनो गैयै फिथाइ सामथाइ दङमोन गासैखौबो जा होननानै इसोरा बुंदोंमोन बिफां फांसेनि खर' दाजा बेखौ जायोब्ला नोंसोरो मा जानायनो थैनायने नोंसोर बेखौ जायोब्ला नोंसोरो थैगोन इसोरा बेखौ बुंदों होननानैहाय बे जिबौनोहाय सैताननोहाय हबाया खोन्थाबाय अब्ला जिबौआ मा खालामबाय गिबियाव बियो झुट बुंबाय बियो बुंबाय है नोंनाथ' बिदि नङा नोंसोरो थैयाथ' माब्लाबाबो नोंसोर बेखौ जायोब्ला माब्लाबाबो थैनाय नङा होननानैहाय हमारा यह मूल युद्ध जोंनि बे मूल युद्ध होननानै बुंदों जोंनि बे युद्धआ मूल युद्ध जोबथा युद्ध लोगोफोर बेखौ होनो सानदोंना बे जोंनि थाखाय जोबथा युद्ध यीशु ख्रीष्टआ फैथारसिगोन होननानै बुंदों फैनाय समा खाथि जाबाय गाबोनबो जानो हागौ समफोरबो जानो हागौ दा मोनायावबो जानो हागौ जों रावबो मिथिस्लाबनाय नङा इसोरा जिसुआ फैना सिखाव बायदि फैगोन आरो बियो पराक्रमी फैगोन होननानै बुंदों बेनिखाय जिसु फैनायनि सिगां जोंनि बे युद्धआ जोबथा मूल युद्ध होननानै बुंदों बेहा बुंदों क्योंकि हमारा यह मूल युद्ध लहू और मांस से नहीं परंतु प्रधानों से है जोंनि युद्धआ मा मोदोमजों आथै बोहैनायजों नङा होनना बुंदों मोदोमाव गावलायनाय दानलायनायजों नङा होनना बुंदों थै बोहैलायनायनि नङा होननानै बुंदों परंतु प्रधानों से है प्रधान वंशीफोरजों और अधिकारियों से है अधिकार लाना थानाय मानसिफोर दिनैहाय संसाराव जों नुनो मोनबाय और इस संसार के सारे अंधकार के हाकिमों से अंधकाराव थानाय हाकिम मतलब शैतान पर जोंहाय लड़नांगौ और उस दुष्टता की आत्मिक सेनाओं से है और दुष्टता की आत्मिक सेना पर जोंनांगौ आत्मिक सेना दुष्टता की होननानै बुंदों समझायनो हास्थायो जोंनि युद्धआ आत्मिक जोंनि युद्धआ स्पिरिचुअल जोंनि युद्धआ आत्मिक दुष्ट आत्माजों जों प्रभुनि आत्मा जों थार जिउजों दैदेनजानाय प्रभुनि फिसाफोरब्ला जोङो बे दुष्ट आत्माजों लड़िखानांगौ दं बेनिखायनो जोंनो बे मूल युद्ध लोगोफोर बेनिखायनो बुंदों जोङो बे संसाराव बे मोदोमजों आथैजों नंलिया लोगोफोर स्पिरिचुअल आत्माजों लड़िनांगौ दं आरो बेनि हाथियाराबो आत्मिक होननानै बुंदों बे जे हाथियारखौ गावो जोंब्लावनाय थिर बायदि होननानै बुंदों जों नायलांनि बेहा बुंदों इसलिए परमेश्वर की सारी हथियार बांध लो बेनिखायनो बिनि हथियारफोरखौ खादो किन्तु बुरे दिनों में सामना कर सको बे गाज्रि बोथोराव जेन जों सामना खालामनो हायो बे युद्धआव जेन जोङो लड़िनो हायो और सब कुछ पूरा करके स्थिर कर सको आरो जोङो गासैबो मावफुंनानै देरहानानै जोङो मा स्थिर गसंथानो हायो जेन जोङो यीशु ख्रीष्ट जेब्ला फैयो जों बेजों लोगो लानानै जों थांफानो हायो इसलिए सत्य से अपने कमर कसकर झूठजों नङा झूठना शैतान सिखावदों हथियार बायदि जोंखौ बुंदों सत्य से होननानै बुंदों इसलिए सत्य से अपने कमर कसकर जोंनि जानजिखौहाय जोङो सत्यजोंहाय खाबथानि सत्यताजोंहाय नंगौखौ लानानै और धार्मिकता की झिलिम होननानै बुंदों धार्मिकतानि झिलिमा माखौ बुंदों मिथिगौ बिखाव गानग्रा बिखावहाय गानग्रा झिलिम होनना बुङो बेहा हयथ' बे समावहाय बिगुरजों रोजा बिगुरजों बानायनाय थायोमोन खिर गावब्लाबो हाबमै बायदि खुलि गावब्लाबो हाबमै बायदि झिलिम गानोमोन बेखौ धार्मिकता जोंनि धार्मिक
जिबननि परिचयखौ जों बिखायाव लानांगौ मानसिफ्रा जेन नुयो जे बे मानसिया धार्मिकतानि जिलिंखौ गानदों होननानै नंगौ बे मानसिया धार्मिक ने बेनिखायनो सैतानाबो जेन नुयो जे नंगौ बे जिलिं गानदों धार्मिक बे मानसिया बेजों लरि जानाय नङा होननानै सैतानाबो जेन बेजों लरिनायावहाय जेन मावग्रुमो बेनिखाय जोंखौहाय धार्मिकतानि जिलिं गाननो थिनदों और पाँव में मेल की सुसमाचार का की तैयारी की जूते पहनकर और नाथेङाव मेल माने लोगो लाज्लायना ज' खौसेथिनि खोथा बुंदों खौसेथिनि खोथा बुंदों बेबायदि जुताफोरखौ गाननानै खौसेथिजों बोलो दं ने आत्मायाव जों खौसे जायोब्ला आत्मिक सेनाफ्रा जों जुदि खौसे जायोब्ला बे सैताना जे जोंखौहाय जे हाथियारफोरजों गावनो हास्थायदों जों बे हाथियारफोरखौ लानानै जों जुदि बेजों लड़ियोब्ला जोङो देरहासार जानो हागोन लोगोफोर हालेलुया जों देरहासार जागोन आरो जोंहा आथिखालाव बेनिखायनो जोङो खौसेथिनि मेल का सुसमाचार जोंनि बे तैयार कर जूते पहनकर और इन सब के साथ विश्वास की ढाल लेकर और बेजों लोगोसे जोंनि ढाला मा जानांगौ विश्वास फोथायनाय प्रभुखौ फोथायनाय प्रभु जीशु ख्रीष्टखौ फोथायनाय जाय ख्रीष्ट जीशुआ जोंखौ रैखा खालामनो हागौ जोंखौ सुरक्षा खालामनो हागौ बाथिनो हागौ जोंनि ढाल जानानै बाइबेलाव बुंदों ख्रीष्ट जीशुआ जोंनि ढाल बेखौहाय जोंखौ विश्वास फोथायनायाव गोमगोम जादों होननानै बुंदों जों जुदि गोमगोम फोथायनाय जायोब्ला जीशु ख्रीष्टनाव जों डिपेन्ड खालामोब्ला ख्रीष्ट जीशुआ जोंनि ढाल बेजों सुरक्षा खालामगोन हाजार बे जोंलावनाय खिजों गावबाय थागोन बे जेबो खालामनो हानाय नङा जोंखौ जों देरहासार जागोन लोगोफोर और उद्धार की तोप और आत्मा की तलवार उद्धार मोननायनि तोप और आत्मा की तलवार आत्मानि तलवार मा बिलाइ आत्मानि तलवारालाय माथो तलवारा जाय आरिखौ बावो बाइकखौने बोसोन आत्मा की तलवार बुंदों आत्मा की तलवार जो परमेश्वर का वचन है ले लो सतेरो बे हथियारा बयनिफ्राय देरसिन जाय हथियारा प्रभुनि वचन होननानै बुंदों बेखौ नोंसोरो लादो ओरैबायदि गिलु बालु जे जोंखौ जोंब्लावनाय थिरजों गावनो बे हास्थायगासिनो दं जों गावजागासिनो दं बेनिखायनो साबधान जादों जोङो बे हाथियारफोरखौ जोङो गानजोबदिनि अब्ला जोङो मा सुरक्षा मोनगोन आरो जों गसंथानो हागोन ख्रीष्ट जीशुआ जोंखौ लांनो फैब्ला जों बेजों थांनो हागोन हालेलुया परिष्कार बे समा जोबनाय सम मूल युद्ध जोंना सैतानजों मोदोम आरो थैजों नङा जोंनि आत्मानि युद्धआवहाय जोंहाय जानजि खाबथानानै दं जानजि खाबथानानै बोसोना जोंखौ बेखौनो फोरोंबाय जों बेनिखायनो हाथियारफोरखौ गाननानै जोङो सैतानजों जुजियो जों आरो सैताननि बे तलवारखौ लानि आरो जोङो लड़िनि प्रभुआ जोंखौ सुरक्षा खालामो बोसोनखौ सोलोंदोंनि इसोरा बे बोसोननि गेजेरजों साफ्रोमबो जोबनो गैयै बोर होथोंसै आमेन।